हाय लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै नायलांदो। जोङो दिनै टाब बानायगोन। फुल गायग्रा टाबखौ जोङो न'आव सिमेन्टजों माबोरै बानायो नायदो। बेखौ बानायनो थाखाय जोंनो नांगौ गंसे खादा, मैगं खादा प्लास्टिकनि, ओमफ्राय बाला नांगौ, सिमेन्ट। दा जोङो बेखौहाय खोबगोन, बेवहाय खादाखौ फबगोन जोङो फबनाय बायदि खालामगोन। बिनि सा सा ओरैहाय दोननानैहाय ओरैबो थाङा खालामगोन। बेखौ जायगा दाबसेयाव दलरै दोनगोन। नायबाय थादो। जोङो बेयाव प्लास्टिक होआबाबो जायो, जोङो बालाखौल' मोजाङै फुगारफिननांगौ, होमबानो जायो। ओमफ्राय नै जोंना खामानिया जोब्बाय बियो। दा जोङो सिमेन्ट लागायसै। नायदो नै सिमेन्टआ, जोङो बेवहाय मगसेल' सिमेन्ट बाहायगोन, बेजोंनो जों थोहोजोबगोन गासिबो। लागायसै जों दा सिमेन्टखौहाय लागायबाय। दै एसे होनानै एसे आमथा लाव लाव खालामदो बेखौहाय। बारा लाव लाव नङा, एसे आमथा खालामनांगौ। जोङो बेजोंनो आगरखौ नुहोनांगौ नालाय। जाबायानो जोंनि लागायनाया। दानिया जोङो बे खादा सायाव फुननोसै। नै बिदिनो फुनना होजोबदो, जाहाथे बे खादानि आगरा बै जों जे बानायगोन टाब, बेयावहाय आगरा जाहैयो, ओंखारहैयो। नै दानिया जोङो बालाजों सिमेन्टजों लागायसै। बे सिमेन्ट, बेयाव जोङो बाला लागायसै एसे थोनाय बायदि, नङाबा सिमेन्ट गोजा होबाथ' थोनाय नङा नालाय। बेनिखायनो जों बेवहाय बाला होनोसै एसे मोजां लागायनांगौ, जाहाथे सिमेन्टनि आथाया मोजाङै ओंखारजोबो। आङो बेवहाय बलबो बाहायगोन, मोनसे गल जिनिस, जिखुनु बल गैयाबाबो जागोन। जिखुनु मोनसे गल जिनिसखौ बेनि सायाव होनांगोन नालाय, ओंखायनो जों बल मोनसे नांगोन। जिखुनु गल जिनिस नांगोन मोनसे होसिननो, जाहाथे बै हा थाग्रा गला ओंखारो। जों लिरखांबाय। जोङो दानिया बेयावनो खालामनोसै। नै अन्थाइ थाइसे होबाय जोङो, जाहाथे बेनि लेभेलजों सिमेन्टआ थायो। आरो बेयावहाय दै गलांग्रा मोनसे गुदुंबो नांगौ नालाय, ओंखायनो अन्थाइखौ होबाय। अन्थाइखौ उनाव बख'नोसै। बिदि होदो। जाबायानो जोंनि खामानिया। नै बलजोंहाय बेखौ ओरै एसे दुलुर खालामसै। नै जाबायानो, बेखौ जोङो दाना खाना दोननांगोन, नङाबा बला रेजेंथार नालाय, बे दावखोबोयो। गिलिर जिनिसफ्रा दावखोनाय नङामोन, दा रेजेंखाय बे दावखोयो, ओंखायनो बेखौ जों खाना दोनगोन। दाब्ले जिनिसबो नङा नालाय, ओरै साजों एसे दाब्लेबा इथा होसिना दोननांगौमोन। दानिया जों बेहाय सिमेन्ट गोनांखौ एसे सारना होगोन, जाहाथे थाब रानहैयो। सारनानै सिमेन्टखौ एसे, बेखौ एसे फिनिसिं खालामना दोननोसै। दा 2 घन्टासोनि उनावहाय बे बलखौ बख'गोन जोङो। फिनिसिं खालामबाय आङो।
एसे सिमेन्ट गोनां सारना होनोसै एसे हनै दैलाव जादों नालाय दै थानाय बुस्थुआ बेखौहाय एसे सिमेन्ट गोनां सारना होनानै एसे फिनिशिं खालामनोसै बेखौ सामसजोंहाय सामसजों खालामगोन आं आखाइया अरलाबो आखाइजों खालामबा ओंखायनो आं बेखौ सामसजों होनायसै सामसजों खालामबाय आं नै आङो बेखौ हरसे दोननानैनो बख'नोसै आङो नै हरसेनि उनाव बेबायदिनो जागोन बे नायदो माबायदि जाखो गोरा जाबायबो हरसेयावनो बे साइडनिखौ देखानोसै दाना एसे हाथुराजोंहाय हाथुरा गैयाबाबो जागोन जिखुनु एसे लहा जिनिसजों देबानो जागोन गोराजों अन्थाइफोरजोंबो जागोन बेखौ एसे लासै लासै देबानो बे गाखायो उननिया नायदो देबाय आं लासै लासै भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो देगासिनो जों देखांबाय दानिया नै बेवहाय दै गुदुं एसे लुदों जों दै गुदुं लुबा बख'नो मोजां जायो बेखायनो दै गुदुंखौ लुनांगौ होमबा एसे बख'नायाव गोरलैसिन जायो खस्थ' नाङा खस्थ'थ' गैखाया ओरैनोबाबो दै गुदुं लुबा होमबाबो हारसिङैनो एसे गनाय बायदि जायो एसे दै गुदुं लुनानै बख'नांगौ नायदो बख'नोसै आं दै गुदुं लुनोसै एसे बाराबो नाङा ओरैनो एसेल' दै गुदुं नायदो नै गबाय बेलाय नायदो रिजाल्टआ बेनो माबायदि जादों फोरमायहरदो कमेन्टनि गेजेरजों हाय लोगोफोर जों दानिया फुलखौ गायनोसै नै जोङो मैया बानायनाय बे सिमेन्टनि टाबाव जोङो फुलखौ गायनोसै दा जोङो फुलखौ गायनो थांगासिनो दङ फुलाबो फुलनि नामखौबो मिथिया मा फुलथाय जिखुनु गायगोनल' बर'नि मा नाम होनो बेखौ मिथिया नोंथांमोनहा मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय बे फुलनि नामा मा नै नायदो माबायदि फुला नै बिलाइआ गोजा गोजा जायो बिदिनो बेखौनो गायगोन जोङो फुरा गोजा बिलाइआनो मा फुल होनोथाय मिथिला मिथियोबा खोन्थाहरदो गायनोसै जों बेखौनो मैयानि टाबावहाय नै टाबा नायदो नै बेनो मैया बानायनाय टाबा नै बेजों दै गलांनाय एसे गुदुं दं फिसानो बेलाय नै अन्थाइ सोनाया बेजों गुदुं जादों बे अन्थाइखौ बख'बाय जोङो बेयावनो गायगोन रं फुनोबा साबसिन जायोमोन नाथाय फैसाबो गैया रं बायनोबो बेनिखायनो ओरैनो गायसै मालाबा रं बायनाय जाबा फुननोसै बेयाव समायनायनि गायनोसै जों बिदिब्ला नायदो